हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बड' एडुकेशन 19 चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिनबावनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय आं आसाम जीके पार्ट 6 खौ लानानै फैबावलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। जुदि नोंथांमोनहा सिगांनि भिडिअखौ मोनाखैब्ला प्लेलिस्टआव थांना नायहैनो हागोन। अब्ला फै जागायनोसै दिनैनि सोंनाय फिननायखौ। क्वेश्चन नम्बर 1 2011 मायथाइनि सेन्सास साननाय बायदियै आसामनि सोलोंथाइ हारा बेसेबां? फिननाय ऑप्शन नंबर बी 72.19%। क्वेश्चन नंबर 2 आसामनि बबे मोनसे हाग्राबारिखौ एमाजन ऑफ द ईस्ट होनना मिथिनाय जायो? फिननाय ऑप्शन नंबर डी दिहिं पाटकाई। नोंथांमोना फिननायखौ हारसिं होनो नाजाग्रो आरो आं होनायजों मिलायनो नाजा। बेनिफ्राय क्वेश्चन नंबर 3 2011 मायथाइनि सेन्सास साननाय बायदियै आसामाव लेखा गोरों आइजोनि हारा बेसेबां? फिननाय ऑप्शन नंबर बी 67.27%। क्वेश्चन नंबर 4 बबे मोनसे दैमाखौ थैनि दैमा होननानै मिथिनाय जायो? फिननाय ऑप्शन नंबर बी लोहित। क्वेश्चन नंबर 5 चाइनायाव बुरलुंबुथुर दैमाखौ मा होननानै बुङो? फिननाय ऑप्शन नंबर ए येरलुं त्सांगपो। क्वेश्चन नंबर 6 आसामनि बबे मोनसे दैमाखौ सनानि दैमा गोल्ड रिवर बुङो? फिननाय ऑप्शन नंबर सी सुबानसिरी। क्वेश्चन नंबर 7 दासान्दि आसामाव मोनबेसे 11 रिजर्व दं? फिननाय ऑप्शन नंबर ए मोनबा। बे मोनबा 11 रिजर्वफोरा जाबाय फारियै चिरां रिफु 11 रिजर्व, सनितपुर 11 रिजर्व, दिहिं पाटकाई 11 रिजर्व्स, काजिरंगा 11 रिजर्व्स, धनसिरी लंगडिं 11 रिजर्व्स। क्वेश्चन नंबर 8 दासान्दि आसामाव मोनबेसे टाइगार रिजर्व दं? फिननाय ऑप्शन नंबर डी मोनब्रै। बे मोनब्रै टाइगार रिजर्वफोरा जाबाय मानास टाइगार रिजर्व, नामेरि टाइगार रिजर्व, काजिरंगा टाइगार रिजर्व, अरां टाइगार रिजर्व। स' नोंथांमोना कन्फ्यूज जानो नाङा। मोनसेया जाबाय मा सिगांना क्वेश्चन नंबर 7 ना जाबाय मा 11 रिजर्व। बेनिफ्राय क्वेश्चन नंबर 8 ना जाहैबाय मा टाइगार रिजर्व। 11 रिजर्व होनोबा जों मोनबा दङ जोंनि आसामाव आरो टाइगार रिजर्व होनोबा जों मोनब्रै दङ। 11 रिजर्वआ मोनसे बारा। स' टाइगार रिजर्वखौबो आरो 11 रिजर्वखौबो नोंथांमोनहा कन्फ्यूज जानाङा। नोंथांमोनहा चेनेलाव दिनैसो गोदानै हाबदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइक कमेन्ट खालाम जाहाथे जों थाब भिडिअ लाबोनो गोसो जायो। क्वेश्चन नंबर 9 आसामनि गिबिसिन टाइगार रिजर्वआ मा? फिननाय ऑप्शन नंबर बी मानास टाइगार रिजर्व। बे टाइगार रिजर्वआ 1973 निफ्रायनो टाइगार रिजर्व महरै सिनायथि मोनदोंमोन। बेनिफ्राय क्वेश्चन नंबर 10 रायमना हायुङारि पार्कआ मानि थाखाय मुंदांखा? फिननाय बेयो मा गल्डेन लांगुर। रायमना हायुङारि पार्कआ बबेयाव दं? नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय। बेनिफ्राय क्वेश्चन नंबर 11 आसामनि मोननै बायोस्फीयर रिजर्वआ जाबाय? फिननाय ऑप्शन नंबर बी मानास एंड डिब्रू सैख'वा। नोंथांनि थाखाय सोंथिफोर। क्वेश्चन नंबर 1 आसामनि 10थि हायुङारि पार्क नेशनेल पार्कनि मुङा मा? क्वेश्चन नंबर 2 भुटान हादराव मानास दैमाखौ मा होननानै बुङो? नोंथांमोना फिननायखौ कमेन्टआव हर आरो PDF नि थाखाय डिस्क्रिप्शनाव चेक खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।